औ नै साहा लोंखांना जिरायना दं ओरैनो गोसोखांदों नोंखौ ए थांगोन र' गुवाहाटियावनो थांसै बेयावनो बायदो 15 थारिखआव मोनगोन नै 85,000सो दाखालि आं नोंनो खोन्थानाया सोरजोंथो रायलायदों फाग्लायालाय ना गोदानसो लाइन लाबोबाय गाजा थांनि सागा रेडि जानानै थाब्लानो जाबाय नोङो गासिबो जाजोबगोन नाला सोरजों रायलायदोंब्रा बिदिलाय नङा आं माबा हाथायाव थांना फैनोलै एसे बेदर मैगंफोर लाना फैनोसैब्रा नों एसे सुला सुलिखौ खालामजोबना दोनदोब्रा आं थाब फैखागोन थौस बुहा सामफ्रामबो आं थुरसि लथा सुनांगौ ओंखाम ओंख्रि संनांगौ नामा जेन आं संनायखौ जाफेरबायदि डायलग होथारबाय माथो बिले फाग्ला खर' गाज्रिया मोजां खामानिखौ नोंहा सायख'ना लाजोबनोसै ओंख्रि लायनायनो मानायनो आंहा बे थुरसि मानजिनाय लेथ्रा फाथ्राखौ दांबाय थानांगौ नों जाखोन्दा थुरसिखौ आं सुनांगौ बुहा ना बुहा देन्जार बुहा जाबायलै नोङो होनबालाय थांदो नों हाथायाव सुला सुलिखौ आं खालामसै ओमफ्राय नै नाथुरखौ आधा केजि लाबोफाबानो जागोन बारा दाम लाखाया 600ल' लायो ओमफ्राय मैगंफोरखौ मोजाङै नायनानै लाबोदो गेसावखौ लाबोनाङा दे बुहा नों मैगं थाइगंफोरखौ लायदो बेदरफोरखौ एसे लाबोदो थुरसि लथाफोरखौ मोजां सुनानै ओंखामखौबो संनानै दोनखानोसै खिन्थु गारिया थाब लाबोदे आंहाबो सासे अफिसार लोगो लायैथारनांगौ दे थाब फै दे जागोन दे आरो ओंखामा संनानै दोनखालै बेदरखौ बावमारा बे मानसिया बुहा जानायलांबाय ना बेदर जानानै बुजियाखै बियो बुरबगा ना बेदर जायै जायै बेसेबां प्रेसार जानानै थैखो बेसेबां स्ट्रक जाखो लिभार डेमेज किडनि डेमेज माबा बेमार गेस्ट्रिक जालाजोबबाय मानसिफ्रा सुख गैला बुक गैला बेदर थाल मोनाखै बियो बेदरजोंनो थैसिगोन बियो मालाबा बिदि जायो सोरबा ओंखाम संनानै दोननांसिगोनलै थुरसि लथा सुनानै दा जों फैगोन बे नङाला ओइ नाला सफैबाय औ नै मा लाबोखोब्रा नायदो बेदरब्रा बे बारलुखौ सोर जाथ्र'नांगौ फाग्ला जादों हाथायाव थांलायनो फानलुनि दामा बेसेबां थाइथामल' केजियावनो 300 थाखा फानलुआ टमेट'खौथ' बायनोनो हाया आलुआबो दरथामल' सानैल' ना थैलै नों जानांगौना आं जानांगौ बे आलु दरथाम आलु थाइनै थाइथामखौलाय दिनै जासामसैब्रा बेजोंनो अयथासार दाम जाबाय बाजाराव बायनोनो हालाथ' फैसायानो खममोन आंनाव बेदरावनो 150 थांखादों आधा केजियाव लासिं सिं बिदि होनना मिथिब्ला थास' बिलाइफोरखौनो संलाबायनानै सामोन आङो बेखौ एथ' नेनायनि दरखार गैयामोन आङो जानोसैब्रा बेखौनो एसे थैस अयथासारलै नोंबो मानसिया आयौ संदोब्रा दे नाला धै जाखानानै गेन्द्राद्रासो मोनलायलांबायलां आजिखालि नाला लरगआबो जा गोथाव संसै माथो रोंबाय बेबो फाग्लाया हा बुहा मा हारसिं रायलायलाबायखो आं थांसै अफिसारा नेगासिनो दंनो ओमफ्राय दा चावमिन लाबोगोन आं नोंनो एसे गैला माथो हाथाया लहा माराम जानाय बायदि साजोब्बाय गय जानाय सिखर जानाया बारा बेदर जानानैबो उदैया देरफुजोब्बाय थै बिदि होननाब्रा लाजिलायलांलां बे नोंना बे उदैया नैबे ओरै 1 इन्सि गोजौ जाब्ला मोजां नुनाय नङालै बेदर जानायफोरखौ खम खालामदो आरो गय जानायालाय एखेबारे माबा बाङालि बुरि बादि नुबाय फाग्ला दे सोंदो हा थावा बोरै जोबजोबखो बहा थांखो नोंलाय दहाय दिहुना फानदोंलां 6 लिटार बिनि फैसाजोंथ' बेदर जादों दा गावबो जाथारदोंलै दहाय मैगंबो लाबोदोंथ' फैसायानो थाइसेबो गैयामोन आंनाव बेखौ फाननानैसो बाजार खालामदोंब्रा थैस नोंना खर'आ थिग गैलालै मानसिफ्रा माखौ फाननानै जायो नोंना गारि थाव सोनायखौनो आरो बेखौनो बख'ना फानफिनबावो मासि बुरबाक मानसि नोंलाय
गोदाव सोराव सब समाय बिदिनो खालामो बियो बे बेदर दरनै दरथाम आलु दरनै बानलु थाइथाम थाइब्रैनिनो पेट्रल बख'नानै फानहैबाय नोङो गारिनि बुरबक सब समाय खोथाखौनो बुजिया लरग' आंखौ मिथियाखै सानदोंनो जाम्बा नै थांगौ जैलाया र' नै फन हरनानै गारि बिहरनोसैसो आं र' नोंखौ दिनै गवा नों होदसाला खियाग्राबो फन थिखा औ गोरान ओइ नोंनि गारिया दसे हरथ'ब्रा आंनो औ थाब फैगोन दे औ दे औ दे थांगौ आं साला दिनै बहा गनोलै नों वाव दैमा सेरनि लांगोनायाव फांसे गेरेमसा बिफां बेसेबां समायदों फैद' ओइ फाले आहा माथो बस्था बखालायनानै दङ सोरायदोलै हेबि थान्दा बाहाब एसियानो नाङा माथो जिरायदो बरिया ओमफ्राय गुवाहाटियाव बेरायनो थांनो होननाया माला लांनो सानखो लांगोन रा लाङा सानखो ना माखो नोंलाय नै दानि सप्तायाव मोनगोन जों बिलखौहाय सप्तासे थाहैगोन गुवाहाटियाव दाखालि आं नोंनो खोन्थानाया 6 लाखखौ जोङो 6 जनजों 1 लाख रानगोन बे 15,000आ ओमफ्राय आउट खामानियाव थांसिगोन आरोखि ओमफ्राय 85,000आ थासिगोन 15 थारिखआव मोनगोन नै 85,000सो मिथिबाय सप्तासे थाहैगोन गुवाहाटियाव बेखौ मोनब्ला नों गुवाहाटियाव इक'लेन्डफ्राव दुगैलानानै फैनोसै पेन्टालुन्सआव हाबनोसै ड्रेस बायनोसै इक'लेन्ड बेरायनोसै मिथिबाय ओमफ्राय लाङाबासो दा नोङो गुवाहाटियाव बेरायनो लांगोन होननानै बेबादि थगायनानै दोनबासो दा नोङो मास मोनसे रायज्लायनो मोननाय नंखाया नों आंजों वाट्सएपआवबो आरो कन्टेक्टआवबो ब्लक खालामजोबनानै दोनगोन आं नोंखौ माबादि गोसो थोलायनायब्रा नोंनालाय मा गुवाहाटियाव बेरायहैनो मोनाब्ला ब्लक मास मोनसे लानाय रायलाया वाट्सएपआवबो फनाव ब्लक खालामनो नागिरलायनाय नंगौना नङाब्रा बेखौनोसो गोसो थोफ्लादों नामाब्रा नोंलाय है जाम्बा नोंखौ ओरैनोसो बुंदों आंखि नोंजों रायलायाबा थानो हायो नामा आं मालाबा नोंनि नाम्बारखौ ब्लक लिस्टआव सोनो हाफेरदों जंखायनाय एदावनायखौबो मिथिया नामा मोजां मोनलायनायावलाय थाखायोना बिदि एदावनाय जंखायनायालाय आंना लाइफआनो गासिबो सिरियास बादि सानो आङो गासिबो सिरियास नंखायै बाथ्राया मालाबाबो गवा मिथिबाय जायो बिदि बेरायनो मोनबाबो मोनाबाबो नों बै गोदान ड्रेस बायनानै होबाबो होआबाबो नैबे नोंनि गारिखौ फाननांगौ जाब्लाबो आं नोंखौ गारनो हायालै सना नोंबादि अनसुलि गोथार गोसोनि बुजिना आं बबाव मोनबावनोब्रा आंथ' एखेबारे गारनोबो हाला नागारनोबो हाला आं नोंजोंनो जोबथासैबो जाजानांगौ मिथिबाय बुरबगा बोरै फैखोलै आं सन्देह खालामनानै नों नंमारगौ दा गोदान हमलायबाय जा एसे जंखायद्लाबायो नोंनाव फिसारा बेनो आरो माथो आंखौ सोर लोगो हमनांगौ होननानैसो खिथाबोदोंमोन नों आंनि लोगो ना सुथुरब्रा फा मालायनि एफा मोजां स्पेसियेल ममेन्ट रमान्टिक खोथा सावरायलायनायाव फोरमायलायनायाव मा घन्टा मोनफैखो नोंलाय बेयावलाय जा गाजाखा सियानिखौ नायफिनथारला आरो नों एसेबो गावहाल' गोदान सियानिखौ बानायनानै होदोलै नाङाबा है फा नोंनो गालि बिब'खौ रायलायखाबाय आं मोदोम गोनांजों गोनां गोरोबजोबगोन नोंसोर सानैजों गालि बिब'खौ लादो नोङो माबा हायनास्रिखौ हायनास्रिया फाग्लायाव लिया थ' मोदोम गिदिर
साइकेलाव थिखांजाया मटर साइकेलाव थिखांजाया फाग्ला बेखौ लाबा मानसिफ्रा आंखौ मा होननांगौ जाखो गोदाव स्राव गावहा एथ' मोजां मोजां सिख्लालायनो आरोना आं बे मोदोम गिदिरखौसो जासिलायबावो हौ लालां मोदोम फिसासो नांगौ आरोखि नोंनो होमबालाय नोङो बै आदै शंकरनि फिसाजो मोदोम फिसासा जानजि सेरेरे एखेबारे नायनो मोजांखौ रायथिना होनोसै आं नोंनो जायो बेखौबा जायो दे होमबालाय गाबोन रायलायनोसै आं थौ थौ नै बस्थाखौ लाला थाथोंसै